저 로컬리가 뭐 아야다 마브리 부지크는 저 로컬리 마시러 로컬리 아다 앙 라인 큰 분배 자동 라인 आं बिसोरजों गैयालै नोंखौ दै दाख्लैदो दै लोगो जालायबाय नाथुरनि बसायबाय दिनै मा जाखो नोंलाय नोंसोर दाख्लै नोंसोर दंलै आदा नोंसोर दं नों खोथाखौ बुजिला नों बेबायदि खानि खालामा भिडिअ खालाम भिडिअ खालाम 이제 농활이 하나 이제 앙 능신이 앙만 못하다 얘기는 가면 앙 동나 앙코는 거 문제는 앙코나 가야 공하는 베타 마 찾는 거야 그래 능 앙 능서도 마 찾는 거야 오피스리 그 능서 부지라로 앙 동나 앙 마서 앙 맞아라 판다 앙 흔들어 नोंसिनि दमा सोलिगोन आबा सोलिगोन हामबा नों बेथा नोंखौ नङा नायगोन नों दमखौ नायबानो जाबाय नों बेथा डिसप्ले हट बुरसेजोबनांगौ बेखौ रावबो दं गैया हामबायलै नों आंजों हागोन नोङो रावबो दं गैया डिसप्ले हट बुथे डिसप्ले हट बुथे बन्द आंखौ मान भिडिअ आं बहानि आंखौ मान भिडिअ खालामदों नोङो मान खालामा मान खालामनाय नों आंल' खालामनाय बिनि मबाइलाव नाय हमलाय सेंग्राफोर बिनि मबाइलाव